बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसामाव सरकारि आरो प्रभिन्सियेल सेकेन्डारि फरायसालिफोरनि थाखो 9आव फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरनो प्रज्ञान भारती स्किमनि गेजेरजों बेसेन नाङै साइकेल राननानै होनो रायजो सरकारा थांखि लादों। बे थांखिखौ 2022-23 बोसोरनि रां बावजा जथुमायाव आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगा फोसावनानै होदों। लोगोसे थाखो 9आव फरायनाय फार्स्ट रेंक मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो बेसेन नाङै टेब्लेट राननानै होनाय जागोन होननानैबो फोसावबावदों। धुब्री जिल्लानि तामारहाट मैतपारा गामिनि बावनाय दिसायाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुंखौ कुमारगंज गामिनि साहेब आली होननानै मिथिना मोननाय जादों। फुटबल गेलेनायनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय फिन मुं आरजिनो आरो देरगानाय लाबोनो सिगांदों। गुबुन सासेबाव बर' फिसाया उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दख'रा एबसुनि सिङाव थानाय नलबारि बाथाबारि गामिनि जिन्तु बर'आ मुम्बाइनि रिलायेन्स एकाडेमियाव फुटबलनि सोलोंथाइ लानो सायख'जादों। आसाम रां बावजा जथुमायाव लानाय माखासे बिथांखिफोर अरुण'दय आसनिखौ बारायनानै दानफ्रोमबो 1400 होनो थांखि, 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन। आसामाव थाबैनो 40,000 साख्रिनि थिसनथाइ होगोन। फैगौ 10-20 मे दाननि गेजेरावनो थिसनथाइ होगोन। 100 बोसोर जानाय मन्दिर, गिर्जा, थानसालि, मस्जिदफोराव 15 लाख रां होगोन। रायजोआव गोदानै 2000 लामा लुफुंनाय जागोन। गं 500 फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि खालामनाय जागोन। मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननायनो आनन्दराम बर'आ बान्था आरो हायार सेकेन्डारियाव स्कुटि होनाय जागोन। अरुणाचल प्रदेशआव आर्मिनि हेलिकप्टारा जाब्रबथायाव गोग्लैदों। अरुणाचल प्रदेशनि मान्डाला हाजो ओनसोलाव भारतारि रौनिया हान्जानि हेलिकप्टारा जाब्रबथायाव गोग्लैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इन्डियान आर्मिनि चिता हेलिकप्टारा अरुणाचल प्रदेशनि सोनाब कामें जिल्लानि सेंगानिफ्राय आसामनि मिसामारि फारसे रावना होदोंमोन। फुंनि 9:15 रिंगायाव एयार ट्राफिक कन्ट्रलनिफ्राय जगाजग गोमादोंमोन चिता हेलिकप्टारा। हेलिकप्टाराव 2 पाइलट दङमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथायनि खौरांखौ मोननानै रैखाथि हान्जानि नागिरनाया सोलिगासिनो दङ। राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनाय नोजोरजों मावथिफोरनि मेल। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावथि लोगो हमलायनाय मेलजों टंलायाव थानाय खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावख'नि लांगोना फोथाराव जानानै थाङो। हाबाफारिखौ सामलायो खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बुद्धिराम बर'आ। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु इउपिपिएलनि सायख'ना हरजानाय नायबिजिरगिरि अनजालु बसुमतारिया, लोगोसे मिरु इउपिपिएलनि सिडब्लिउसि सोद्रोमा बिन'द राभाजों गोबां दैदेनगिरि, भिसिडिसिनि मासिगिरि, गुदि आफाद इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि, भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर'जों लोगोसे मावथिफोर। मोनफ्रोमबो गांखंनि मावथिफोरा बाहागो लायो। निउजिलेन्ड हादरनि कार्मेटिक दिपआव 7.1 मेगनेटिक गोख्रैथियाव बांग्रि मावदों। निउजिलेन्ड हादरनि साहायारि कार्मेटिक दिपआव 7.1 मेगनेटिक गोख्रैथियाव मैया फुंनि समाव बांग्रि मावदों होननानै दा अस्ट्रेलियान डिपार्टमेन्ट अफ मेट्रिअलजिआ फोरमायथिनानै होदों। बे बांग्रिनि गोथौथिखौ 10 किल'मिटार होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन मोनसे एजेन्सिनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला दिपनि 300 किल'मिटार जानथायसिम सुनामि जानो हागौ।